Biswakarma. Hello, what ba yan? न'आव साखि सावग्रोबाय प्रसाद एसे होनानै ओमफ्रायो बाथौ आरिबो सावखांबाय ओमफ्राय मन्दिरावबो हैनोसै गारि गिदिरखौ मन्दिराव लांनोसै आरोना फुजा खालामनो न'आवथ' ओरैनो फिसा फिसा थाबाय नालाय Sina, aja, naman tangsiyo. Naman na tangsi. Ayo, sina loy. Naman na kadalay siyo. Sina. Oh, de naman de. De naman abari kalam kadalay de. Hey, ya kan de. Terus naman kalam de. Hey de. De. Akai khub de. Akai lah akai. Naman akai ko bari lay man. Sayang. Ay gaya. Ay gaya. Naman akai ko bari lay man de. Naman hindi. De naman ko ya kan de. Di ko ne ja ko ya kan bade malay di kalam lay. De. Ko ya kan de. Ko ya kan de. Alay, jani beta ya. Jani sudah bayi. No puja खांजोब्बाय एबार मन्दिराव लायनोसै फुजानि बुस्थु लानोसै अखाया एकदमबारे आंनि फुजा होनायखौ बरबाद खालामजोब्बाय अखाजोंनो बाथौखौनो मोजां सावनो हायासै आङो जेन थेन साथिल' सावबाय नों गारि सालायनायानो आजा ओइ सना ओइ ai उल्थासो थाबाय उननि जाम्बाया Ini ay mama ndeng ni ba? Ay mama ndeng ba? Hey. Ay ma ay ya. उल्थासो थाबाय नोङो बुं बुं होननायानो Bumsen ka na. उल्थासो थाबाय बुं बुंबानो उल्थासो खारबाय नोंना गबायदां फुजा नाफैसा जाबा फुजा होनसै Apa? Jangan sih. गारिखौ जायगोनसै फार्स्टआव बिबार गानहोगोन अखा हादों आङो थांबा माने मबाइला सिगोन ना मबाइल आंना Ini bibarखौ गानो bibarखौ गानदोला बिबारा ओरैबायदि असभ्य माने बे ड्राइभारा मेगन होनानै गैयै बायदि माने मानसिखौनो होलांसिगोन
Biswakarma. ओइ प्लास्टिकजोंनो नुवासैलै माबानायखौ बुख'नायखौ बेननाय एबार दाबो गारिया बेबो गानबाय नै प्रसादा जाहाना गारियाव जि मोजां दङ नायलाय नै ओइ लादो बेखौ लाथ'दो टाउनाव एसे मानसिफोरसो बिसोरलाय गारिखौ फुजा होआखै माबादो बिबारबो गाननो हायाखै सोरबो गानो हायाखै सोरबा सोरबा फुजा टाइमानो जाथ'खायाखैदां नै बिसोर बेसां